Hello guys, welcome back to my another vlog video. So लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे मिनि ब्लगाव बरायनाय थाबाय आरोना। दायो आं फैलायबाय गोबोरखि बाजार आरोना। बेवहाय बिसोर फुनो फैदों आरोना गाइसमोन। स लोगोफोर नायलांबाय था आरोना दिनैनि मिनि ब्लगाव। एलै बे दै आरो गोलैसै बे दै आरोना साइकेलजों फैदों। दानो गोलोमखाबाय नै। एथ' गोजान साइकेल सालायबोनांगौनि खोथा दङ नालाय गोजान जाथारो साइकेल सालायबोनांगौ बा दावखोबोनाय ना ओमफ्राय लामाखौथ' बुंनांला बेनोसै आरोना लामाखौथ' बुंनांला आरोना बेनो दाउराइ बिरलांबाय बेनो आरोना मैया फुफैदों नै बेखौ एसे फुफैदों ओमफ्रायहाय ओइथिंनिफ्राय फुदों आरो मैया ओमफ्राय दा नैबे एसेल'सै आरोना दसेनो हागोन बायदि नै लोगोफोर मैदेर गाथोन फैजोब्बाय आरोना बाहाय हाग्रा सिं नालाय मैदेर गाथोन फैबाय आरो मैया फुनायखौ नै गासिलांजोब्बाय सेसखासै नै गोदानथार नै मैदेरखिया आरोना बियो हासुदैयानो रानजोबलायाखै नै बेनो आरोना गाइसमोन नै माबाया मा होनो बेसरा दायो बेखौनो फुनांगौ आरोना लोगोफोर बेखौनो फुनोसै नै मैदेर गाग्लोबजोब्बाय फैनाया हाग्रा सिंनिया दे माबाफोर फु ओइ खब्लाबाव माबानाय जानोसै फुनाय जानोसै जै हारिनि बोरै जाखोसै माबा मानसिखौसो होथेदों ओरै दोननाय जायो बिदिखौ ओमफ्रायहाय ओरै फुनाय जायो नै ओरै फुनाय जायो मैदेर देरसो मोनलायबाय मोजां होब्रा फुनो नै मोसौ खि दै दौलायथारो थाबसै ना थुब्रा फुना हो थाब बानायनि लागावसे आसोलफ्रा नै बेलाय नै दै दंलायथारो बोरो ओइ नाहरलाय ओइ नाहरलाय नाहर आरो इयो हेलौ लागावबाय आसोला नै जाबाय बावनो दे मोखां गोजा जालायथारदों गोलोमलायदों आंहाबो नै मा मिथिख' नै ना बस खालायबाय आरोना आरे मा होनदों होनफिनलाय दे होनफिनलाय आदबारे